আমি অন্য বছৰৰ দৰে এই বছৰো ভেৰগাঁও আঞ্চলিক আপচু আৰু ৰিজনেল স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ সহযোগত 15তম ভেৰগাঁও বড'লেণ্ড মাৰ্টিয়াৰ মেমৰিয়েল উমেন ফুটবল আমি আয়োজন কৰিছোঁ। আজি তাৰে কাৰ্যালয় গ্ৰহণ কৰা হ'ল। আমি গৌৰৱান্বিত যে বিটিআৰত বহু সংখ্যক খেল অনুষ্ঠিত হয়। উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম আমাৰ কোকৰাঝাৰত হয়, ওদালগুৰিত হয়, গ্লান্স কাপ ডিমাকুছিত হয়, কিন্তু মহিলাৰ খেল আমাৰ এনেকৈ নহয়, তেনেকৈ অসমতো নহয়। মঙলদৈ অম্বা মেধি চলে, বৰদলৈ ট্ৰফি চলে, স্বাধীনতা কাপ চলে, পাঠশালাত নৰৰাম বৰ্মন খেলা চলে, কিন্তু মহিলাৰ খেলা অসমতো নহয়। কিন্তু আমি আজি 15 বছৰেই মহিলাৰ খেল পাতি আহিছোঁ। আমি আৰু এই ক্ষেত্ৰত কিমান ছাকচেছ হৈছে আমি ক'ব নোৱাৰোঁ, কিন্তু আমি আশা ৰাখিছোঁ ভৱিষ্যতে আমি মহিলাৰ যি মানে প্ৰতিভা ফুটবলৰ ক্ষেত্ৰত আমি আগুৱাই নিবলৈ পাৰিম বুলি আশা ৰাখিছোঁ। অহা 2 তাৰিখৰ পৰা আমাৰ খেল ছেপ্টেম্বৰৰ পৰা আৰম্ভ হ'ব 10 তাৰিখলৈ। আমি বাহিৰৰ টীম 4টা ৰাখিছোঁ। মিজোৰাম থাকিব, অৰুণাচল থাকিব, মণিপুৰ থাকিব, ৱেষ্ট বেংগল থাকিব আৰু বাকী 4টা আমি অসমৰ টীম লৈছোঁ। যেহেতু আমি উদ্দেশ্য আছে, আমাৰ লক্ষ্য আছে, তাৰোপৰি আমি যিসকল শ্বহীদ তেওঁলোকক সোঁৱৰণ কৰিবৰ কাৰণে এই খেলখন পাতি আহিছোঁ। আপোনালোকে জানে অসমত বৰ্তমানে মহিলাই যথেষ্ট খেলৰ ক্ষেত্ৰত আগবাঢ়িছে। লাভলীনাই হওক বা আমাৰ এই নয়নমণি যোৱাকালি নে কেতিয়া মানে কমনৱেলথ গেমছত প্ৰাইজ পাবলৈ সক্ষম হৈছে। তেনেকৈ আমি বিটিআৰৰ প্ৰমীলা দৈমাৰীয়ে হওক, ভাগ্যৱতী বড়োৱে হওক, কছাৰীয়ে হওক, যথেষ্ট প্ৰতিভা আছে। সেইকাৰণেই আমি ভাবিছোঁ যেহেতু আমি 15 বছৰ পাৰ কৰিলোঁ, অনাগত দিনতো আমি আৰু উন্নত ধৰণৰ এই মহিলা ফুটবলখন পাতিবলৈ চেষ্টা কৰিম। ইমানে ধন্যবাद। दिनै जोङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों, थांनाय बोसोरफोरनि बायदि देग्लायबो भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन बेनि गेजेरजों जोङो हिन्जावसाफोरनि फुटबल होनो नागिरदों। बियो 15थि जाहैबाय देग्लाय। जों मोनथिगौ अल आसामाव बिदि हिन्जावसाफोरनि थाखाय स्पेशल फुटबल जेरावबो जों नुनो मोनाखै। जोङो नाथाय बुंबायल' थायो हिन्जावसाफोरनि जौगानायनि बा वुमेन इम्पावारनि बाथ्रा, खिन्थु बिदि 50-50 बयनोबो चान्स होनायखौ जों नुवाखै। दा बेफोरखौबो नोजोर होनानै जाहाथे जोंनि आसाम रायजोनिफ्राय फुटबलाव हिन्जावसाफ्रा मोजाङै गेलेनो हायो, स्कप मोनो, बेनि थाखाय जोङो स्पेसियेलि हिन्जावसाफोरनि गेलेनायखौ बेवहाय लानाय जादों। दा बेनि गेजेरजों जों बिटिआर सरकार बा आसाम सरकारखौ खावलायनो सानदों जाहाथे नैबे भेरगाव ओनसोलनि जे गेलेहोनाय, बे गेलेहोनाया खालि भेरगाव बा आसामावल' थायालासिनो सारा भारताव जायो, इन्टारनेसनेलि जायो, बेखौ जों खालामनो हायो। बेनि थाखाय सरकारनि माबाफोर अनसुंथाइ मोनोब्ला बिथांमोना जोंनो होनांगौ होननानै जों खावलायदों। जोङो गाहायै नैबे जायगायाव टिमखौ दायो लिंदों। बाहेरा स्टेटनिफ्राय 2 लिंनो नागिरदों, अरुणाचल, मिजोराम, मणिपुर आरो वेस्ट बेंगल। बाखि जोङो लकेल आसाम उइदिन आसामनि जोङो 4 टिम लिंगोन। दा बेवहाय जों आसा फारिदों जोंनि ओनसोलनि बयबो रायजो राजाफ्रा जोंखौ लैहोर हेफाजाब होनांगौ। जेसेबां दल संगठन दोङो, आरसु, एबसु, जोङो आदिबासि छात्र संगठनफोर दोङो, बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होनांगोन होननानै जों खावलायदों। जों आसा खालामो बिथांमोना थांनाय बोसोरावबो जोंखौ हेल्प खालामदों आरो देग्लायबो हेल्प खालामगोन होननानै जों आसा खालामदों। लोगोसे नैबे खेला जाफुंसारनायाव ओनसोलनि बयबो रायजो राजाफ्रा ज' लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होथों होननानै जों गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सि बाजाज श'रुमा दासान्दि होगासिनो दं स्पेसियेल धामाका अफार। क'क्राझार सहरनि जे0 रोडआव थानाय दावहारु अट' एजेन्सि बाजाज श'रुमा नोंथांमोननो होगासिनो दं स्पेसियेल धामाका अफार। एसेल' डाउन पेमेन्ट होग्रोनानै नोंथाङा लानो हागोन बाजाज कम्पानिनि गुबुन मडेलनि बाइकफोरखौ। 13,000निफ्राय जागायनानै 20,000सिमल' डाउन पेमेन्ट होग्रोनानै लानो हागोन बाजाज पालसार, प्लेटिना, सिटी 100 आरो बाजाजनि गुबुन मडेलनि बाइकफोरखौ। बाइकजों लोगोसे मोनफागोन गंसे फ्रि हेलमेट। बायगिरिफ्रा बाजाज फाइनान्स लिमिटेड नङाब्ला एक्सिस बेंकनि गेजेरजों गोरलै राहाजों फाइनान्सआव बाइकखौ लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामदों? बे मोजां खाबुनि समावनो नोंथाङाबो लादो इन्डियानि नम्बर 1 कम्पानि बाजाज बाइक। फाइनान्सआव बाइकखौ लानो थाखाय नोंथांनो गोबां फोरमान बिलाइफोरनि गोनांथि गैया।
आबुङै मिथिनो थाखाय नोंथाङा 03661270550 एबा 99576444326 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।